मानसि बैसागु थामथियाव सैमानि बैसागु ब्रैथियाव अमानि बैसागु बाथियाव दाउनि बैसागु हांसोनि बैसागु अर्थात सैमा अमानि बैसागु आरो जोबनानै जा स्निथि बैसागु बै बैसागुखौ जोङो मा थाखाय फालिनाय जायो गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बै मोनसे बाथ्राखौ अराय गोजोर खालामनो थाखाय बर'फोरा स्नि दिनाव बेखौ फालिनाय जाबोदों आरो बै 7 दिनाव सोरबा न'खरनि फिसा हिन्जावखौ गुबुना हाबा हरदोंब्ला बै फिसा हिन्जावा गावनि न'खराव फैनानै गावनि बिमा बिफाखौ खुलुमफैयो गावनि बिमा बिफाखौ खुलुमनायजों लोगोसे बिमाइफोरखौ खुलुमफैयो गामिनि गेदेरफोरखौ मान होफैनाय बे मोनसे बैसागुआव जों नुनो मोनो दा बेखायनो बैसागुआ गुबैयै जोंनि बोथोरजों सोमोन्दो गोनां रंजालु मोनसे फोरबो आरो बे रंजालु फोरबोआव बर'फोरा हायलालाय हुइलालाय गावनि हारिमुजों रंजायो मोसायो देलायो गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायो आरो बै बैसागु बोथोरनिफ्रायनो जोंनि बोथोराव जोंनि मिथिंगानि बिखायाव गोजाम बिलाइफ्रा सिरिलांनानै बैसाग दाननि अखा हानायजों जोंनि सिरिलांनाय माइ बिलाइफ्राव गोदान गोदान सोमखोर बिफांनि बिलाइफ्रा रोदोमनो हमो आरो बै सोमखोर बिलाइ रोदोमनायजोंनो जोंनि मिथिंगानि महरा गुबुन मोनसे महरसिम सोलायनायखौ जों नुनो मोनो आरो अब्लानो जोंनि बर'फ्रा आरो आसाम रायजोआव मिथिंगायाव जेरैहाय सोमखोर बिफां बिलाइफ्रा जेरैहाय गोदान गस्ला गानो थिग बिदिनिफ्रायनो जोंनि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनाय जोंनि बोथोरनि गासैबो बुब्लिफ्रानो गोदान महर लाना सोलायनो हमो होननानै बोसोरनि गोदान बोसोरनि गोदान दान एबा गोदान दिन बोसोरनि गिबि जागायनाय दान होननानै बर'फ्रा फोथायबोदों आरो मानिबोदों आरो दिनैसिम बर'फ्रा बे बैसागु बोथोरखौ मिनि रंजायै फालिबोदों आरो आसा खालामो बै बैसागु बोथोरखौ बर'फ्रा जेसेदिन थांनानै थागोन एसेदिनहालागैनो फालिबोगोन होननानै जों फोथायनो हायो एबा बुंनो हायो आरो बैसागु बोथोराव मोनसे फोथायनायखौ जोङो मोनबोदों बैसागु बोथोराव आथिं थोंब्रैनि सियार एबा खामफ्लायाव बर' हिन्जावफ्रा जनो मोना मानो जनो मोना बिमानि आथिङा थोंनै बिफानि आथिङा थोंनै गासै थोंब्रै थिग बेखायनो बे गावनि फिसा हिन्जावफ्रा गावनि बिमा बिफानो खर' जनाय जायो होननानै आथिं थोंब्रैनि सियार एबा खामफ्लाय एबा बेन्सफोराव जिरायनाय जाया होननानै बुंनाय जों खोनानो मोनबोदों दा बेखायनो जोंनि बर' हिन्जावफोरनि बे आसार खान्थिफ्रा दिनैनि नङा गोदोनि जुगनिफ्रायनो जुग जुग बर' हारिया जि समनिफ्राय थांनानै थाबोदों जि समनिफ्राय बर' हारिया जोनोम जाबोदों बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि साननाय हनाया बोथोरजों जेब्लायबो गोरोबफ्लेबोदों दा बै बैसागु बोथोराव जोंबो दिनै गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों आरो बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय थिग बिदिनो जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय बेखौ हास्थायनानै बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव थारैनो अनलायनाय गोरोबलायनाय जोंनि गेजेराव फोथायलायनाय बे जिनिसा थारैनो जोनोम जागोन आरो जेब्लायबो बियो थाबाय थागोन आरो जोबथारनायाव आं बारा गोलाव बुंनो गोसो जायाखिसै मानो होननानै बुङोब्ला समा जोबोद आवगायलांबाय बेखायनो आङो बारा गोलाव बुङाबासिनो आं सुंद' बिबुंथिखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बे बैसागु बोथोराव गेदेरनिसिम आंनि खुलुमनाय उन्दैनिसिम आंनि अननाय आरो रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय गासैबो बावहरजोबनानै आरो नैबे गोदान बोसोर बैसागुनिफ्राय जाहाथे गासैबो आलो गोजोनै जों ग्रें ग्रें अनलायनानै रायजो जानो हायो खैदां खैफोद गैयाजासे जोंनि बर' हारियाव जाहाथे गोजोननि बारा जेब्लायबो बारबाय थायो जोंनि गेजेराव खौसेथिया जेब्लायबो थाबाय थायो जोंनि गेजेराव जाहाथे अनलायनाया जेब्लायबो थाबाय थायो जोंनि गेजेराव जेबो एना एनि गाज्रि साननाया जाहाथे गैया जायो बै गोदान बोसोराव जेरैहाय बिफाङाव सोमखोर बिलाइफ्रा खिलिनानै जेरै समायना मोनसे मिथिंगानि रुप लाबोयो थिग बेफोरबादिनो जोंनि समाजावबो मोजां मोनसे बारहावा लाबोनो हाथों बेखौ आं आफा आनान गसाइ बोराइ बाथौनियाव आर'ज गाबनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों साबायखर थाबाय बिथां सारनिसिम बिथां सारा जोंनि गेजेराव माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ फोरमायलांबाय दानि हाबाफारि हिसाबै दङ जोंहा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय
जाय जोहोलावजोफोरा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जिउ बाउलांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै मुख्लं फरायसा बिबार बावनाय दा बिबार बावजेनगिरि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि भारत बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायनानै लेंहरदों बिथां सारखौ जोंनि दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगो लोगोनो बिथां सारखौ सिगां फारसे आवगायनो थाखाय गुरै खावलायहरबाय हेफाजाब होगोन जोंनि गेजेर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि हेमन्त दैमारि आरो बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरबाय Ayun tanggal din eh. Tapos may din sila. 14 manda. Korda ba? Foto ko dito pa. Ay. Awa sana la naman. Aku naik dulu di nama berapa? Uma jangan bapak ya Uma. Komen, hello, Roro. Mày này ba? Komen ke mày này bang chia. Objana dong kuma le komen à. Sorry ले objana dong ba. Sorry objana dong ba. Komen नहीं दे सका है तो माफ करना भाई. Aku kelawan ro. Sahabat kota bitang sanesim. Beजोंनो सोमोन्दो लाखिनानै सारखौ फंनैसो बिबुंथि होनायनि सिगांनो बयखौबो गसंनानै हारिनि थाखाय जिउ बाउलांनाय जोहोलावजोफोरनि मुङाव 5 मिनिट कन्डलेन्स खालामनो थाखाय बयखौबो खावलायदों चेयाराव जिरायनानै थानाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो सिखारनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफानो थाखाय गुरै खावलायहरदों 5 मिनिट सम बयखौबो हेफाजाब होनानै गसंथानो गुरै खावलायबाय जागायबाय जोब्बाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय दानिया बयखौबो सिगां फारसे थांनानै साफा बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोनो मुंख्लं फरायसा बिबार बावनाय बावजेनगिरि भारत बर' सारखौ हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय Mana beli nak? Sunu. Nasi kana? Das kiri. Naspona? Naspona nai. Ya? Kyo? Kia ne? Hei naspa lagbo. Oh lagi mangko. Mangko apa lagi? Oh. Mangkon. Oh happy bisa go kosong. Happy bisa go. Manda. Subscriber dong ini guys. फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा मानगोनां सार बिथां बिनय केरकाटारि
आरो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ओइ मबाइलाव सालबारि मबाइल हरनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बोसोनगिरि सार बिथां नङा आं लोगोसे माबासो होनदों हाबाफारियाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोगिरि महरै हांख्रायनानै लिंहरजानाय मानगोनां बिरहोगिरि मानगोनां सार आइखौ बिथांमोन लायासोलना बिफां गायजेनगिरि महरै आं गावनिखौ हांख्रायजानाय लानाय लोगोसे गायगिरि महरै हांख्रायजानाय मानगोनां सार बिथांमोन माइ मान फुल स्क्रिन होना हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय फुल बर' स्क्रिन फरायसा जाना दंलै आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि फंबाय 16.9 नबजित गयारि आरो हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हादों बारग' फोरोंगिरि बिथांमोन आथिखालाव फोरोंगिरि मावबाय थानाय बिथांमोन समाज सिबियारि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावनानै थानाय मानगोनां बे ओनसोलनि मानगोनां बाहागो बर'मारि समाजनि मानगोनां आफादनि हांख्रायनानै लिंहरनाय लेखा मावजिगिरि महरै बाहागो लाफैनो मोननाय नुनो मोनदों आरो दिनै बैसागो बोथोरनि रंजानाय बुब्लियावबो जों दिनै मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांदों मुंख्लंफोरनि गोजोन जिउमानि थाखाय जोङो दिनै आर'ज गाबदों बिबार बावदों आलारि बाथि सावनानै जोङो बिथांमोनखौ गोसोखांदों आलारि बाथिया जेरै जोंनो सोरां होयो खोमसि खथायाव सोरां लाबोयो थिग बेबायदि जोंनि बर' हारियावबो मुंख्लं बिथांमोन